बेयावनो आं एसएम निउस नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। नैबे समाव दिनै जोंहा सालबारि डिस्ट्रिक्ट वमेन सेलआ नैबे रुफाबुलि प्राइमारिनि सिङाव साइटेनगुरि गामियावहाय इन्टारनेशनेल वमेन्स डे मुलुगनां आइजो सानखौ फालिनो थाखाय आखायाव लादों आरो बे फालिनायनि थांखियानो जाबाय दिनैनि समाव जों मोनसे समाजा जौगानांगौब्ला जों फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो नांगोन। खालि हौवा माहारिजों जानानैल' मोनसे समाज दानो हाया। मोनसे समाज जानांगौब्ला बेवहाय हौवा आरो हिन्जाव मोननैबो फारनैबो बिथिंनिफ्राय जोङो जौगानो नांगोन। फारनैबो बिथिंजों जोङो समानै खामानि मावलांनांगोन। दा बेखौनो जोङो लोब्बा लाखिनानै जों समाजखौ जौगाहोनायनि थाखाय दिनैनि समाव जोंनि गासै हारि माहारि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ लाफानानै नैबे समाव जोङो इउपिपिएल हान्जाया आइजो माहारिनि सांग्रांथिनि नोजोरखौ बोनानै नैबे दिनैनि फालिथायखौ आखायाव लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोङो मेसेज होनो सानो दिनैनि समाव जोङो मुलुगाव जों गावखौनो मोनसे सांग्रांथि समाज जौगालु समाज जुदि दानांगौब्ला जों आइजो माहारियाबो समान समानै रांखान्थि फारसे समाजारि खान्थि फारसे राजखान्थियारि फारसे मोनफ्रोमबो बिथिङावनो हारिमुवारि बिथिं थुनलाइयारि बिथिं मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो समानै जौगालांनांगोन आरो आइजो माहारिया बेयाव जौगाहोनायाव गोहोम खोख्लैनो हानांगोन गोग्गोमै बेवहाय बाहागो लानो नांगोन। बेखौ मेसेज होनो थाखायनो नैबे दिनैनि बे सेलिब्रेसनखौ जोङो लानाय जादों खुंनाय जादों। नोंथांमोना फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजा हिसाबै माबायदि बाहागो लानो सानदों आइजो माहारि हिसाबै इलेक्सनाव? नैबे इलेक्सनाव जोङो आइजो माहारि हिसाबै गोख्रोङै बाहागो लागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि समाव गंसे न'खरखौ दाना जेरैबां आइजोनि गोहोम माने आइजोनि गोनांथि दङ समाजखौ जौगाहोनायावबो जोङो राजखान्थि भाबैबो आइजो माहारिया गोख्रोङै जोङो रल लानो नांगोन। बिनि थाखायनो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गोख्रोङै आइजो माहारिया सांग्रां जानानै राजखान्थियाव इउपिपिएल हान्जायाव बाहागो लागोन आरो इउपिपिएल हान्जाखौ जोङो जेरैखि जाया जोङो देरहाहोनाय लामायाव सौफैहोनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। नोंथांमोना इउपिपिएल हान्जानि सरकार फैगोन होननानै नोंथांमोना सानो नामा? औ सानो 100% सियर नैबे समाव जों इउपिपिएल हान्जाया जोङो सरकार दानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै जिखिनि सरकार सोलिबाय दङ बिपिएफ हान्जा बिसोरनि दुर्नितिखौ बिसोरनि षड्यन्त्र बिसोरनि जि जाख्ल'नाय कारापसन बेखौ बयबो बुजिना मोनबाय आरो बेवहाय हौवा आरो हिन्जावनि फाराग जाति धोरोमखौ लानानै फाराग बिथांमोना खालामगासिनो दङ। नैबे इउपिपिएल हान्जाया जों ओंखायनो दिनै आगान सुरदों जों हौवा हिन्जाव फाराग लाखियाजासे बयबो जाहाथे जों समाजाव समाननि मान मर्यादा जों थांनानै थानो हायो जौगाहोनो हायो बिनि थाखाय इउपिपिएलआ थांखि लादों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै गासिबो जोंनि माहारियारिफोरा रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लादों। ओंखायनो जों बुंनो हायो इउपिपिएल हान्जाया नैबे समाव फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो 100% सियर देरहानो हागोन।